20 मिनिटसो होदो नायाबा खर सालायबाय Con क्या फोन करना टेंशन Malas boro hello Por jump like that thank you line में गली ना तो से देन लाइन फैला है ना tempo का आवा बा सगळा दे ये Malas boro like that thank you hello comment please support oh हारे टाक जागोन ना होनाय कोविड फिल नोंथाङा नांगौ ओमफ्राय लाइट दाम ओमफ्राय नोंथाङा नांगौ नंगौ जों जानाया नङा खोमालै कोविड फिल थैबा थैबाय आरो बेले दानगारनोसो नागिरनांसिगोन दानगारनाय दङ आरो दाबाय एबा सिगाङाव मा जाबोगासिनो खालामदोंलाय राव बेखौनो आंबो मोना
on नों लोगोफ्रालाय माजों होनो जखे कभिसिल नोंलाय अबाव नायनानै नुनाय कभिसिल कत होयोदा मालाय गुबै खेगारि हिनजावफोरा लायाखैनो गुबै खेगारि हिनजावाबो ओमफ्राय गुबै खेगायाबो बोरैबा बोरैबि थैमारगोन नामा हा डेट होदों खोमा ना बोसोर बैसेजों थैयो ना बोराय बुरै जानानैसो बोराय बुरैबासो नांग्रोगोन होमबालाय बे कम्पानिनि माबाखौ बुथारग्रोजोबनाया गाहाम दाखालि हाइक माबाखौ निउसाव होदोंना बेखायनोथ' अकसमात बिरखांब्रबनाय जादोंना खननैयाव बेजों लाजानो नंदों गंनै गंनै गंनैयानो जानो आरोखि दा बायदियाव नोंमारगौबा जामारबा खम रोदाव रोदाव थैगोन अकसमात थैगोन आरो मा होनदोंमोनलाय हार्ट एटाक आरो प्रेसार स्ट्रक अ अ मा
মানে টংকো बर' लाइक दा थेंक इउ ओमफ्राय टंक बर' माने सिरिसो सिरि बा कमेन्ट हरनो बायो आंनो नंगौ नामा? सोर दे होमबा गैया फैयाखै मानो हायाखै इसे हादों एसे थाइनैसो ए माबा मेसेज डिलेट बाय बर' ब्लग भिअ डिलेट मेसेज गिदा सोरबा कमेन्ट सुमित ब्रह्मआ मा होनदों हाय होनदो हेलौ खैनि हारसिंसो जागोन ना सोरबा दानदों हारसिं बै बानायहरफिननायासो बिदि जायोना हाहा एम्फौआबो जालायबाय गोथावनो सोर थालायदो माबा दानदो जेबो जायाना इदिया अखाया हानायखाय बाहेराव
र' एम्फौ बारसोमसो गारो कम्पिउटार जागोन सोरनाव सोरनिबा नामायलाय जोंनावमोन ना सनजित गयारिया मा होनदों मा थांखो मा जाखोनो फन फैदोंमोन ओमफ्राय सनजित गयारि अन सनजित गयारि हेलौ फ्रेन्ड्स सनजित गयारि लाभनो मा जाखोनो निजरा बर' मा होनदों थोद सालानो माखौबा थांजोब्बाय नामा थाङाखैबा लाइक होदो खनसे निजरा बर' होनदों मानो हाइट मा होनदों मानो हाइट खालामनो आंनि कमेन्टखौनो सोरो जोंहा बानायाखै सोर बानायदोंबा गावनो बानायबाय मिथिया ना बोरैबा थुजानायसो आं मिथिला जोंहासो थुवाखै हाइटआव निजरा बर'आ मा होनदों एसे मोजां सापर्ट होनो फैदोंमोन आंनो हो मिथिया माबा कमेन्टआनो हाइट जालांजोबदों मानोबा नाखायासो नांनो कमेन्ट थाङै फैजादो सोरनाबा नंगौ आंबो खत्थ' मानसिनाव हरनाया सानथाम सानब्रैसो जाबाय दं मा होनदों सोर बे हाइट खालामनाय सोरबा हाइट खालामग्रा नामखौ मा होनदों नायलायनो नायलायनो मायाव नायो सोर टिंकु एसे बानायदों खोमा दहाय बेबो फैदोंमोन सोर टिंकु आइदिसो टिंकु जल्दी हेभि कमेन्ट प्रसेस कमेन्ट फराय हाय कमेन्ट फराय इनोना टिंकु वान हाइट टेंकु ना थंकु टांकु थंखु बर' थांखु बर' थानखु बर' ना थां जोंहा पार्सनेल फन रायलायदो बे इमारजेन्सियाव बानाय दे बेखौ बानायफिनजायो खोनाजानो गिनानै हाइट माबा आरो फनखौ रायलायनायखौ फैलाय र' हा हायदेनबाय सोरनो थांखुखौ सोर गावनो बानायदोब्रा खालायनायनो गावनो आंनो थंखु सोर खालायलाय थंखुखौ मा होनदो सोर सोर दं लाइक हरदो लाइक दा होनलायदोंमोनब्रा
Bekanntlich. Nayo निज्राया थंखौआनो हो बायदि मिन्थिला सोर बानायखोबा ना जोंजोंसो जाफ्लांखो लाइनालाय फैगोन ना फैलासै गाबोन हाथायाव साफि मोनसोबाय हाइटखौ थुना आनहाइट खालामफिन बानायबायना ने आनहाइट बानायाखै नों Vabbè, come la lei. Delesilo. Thudane. Mon hom thudane खोमा बानायखाबाय दे बानायखाबाय ना खोमायाव लागा थुजादों खोमा फन हमनो खोमा गिदिं आंना निज्रा बर' मा होनदों आंनि एलबि 10 AM आव फैनो जागोन दे गारिलाय मा फैलायखो थंखु बर' हायदे होननानै फैलायो मोनसेखौ हो निजोरा टंक बर' आनहायदों निज्रा बर' गाबोन आंनि एलबि फै निज्रा बर' सोर दे आंनो सिनायदो नामा फेत्लाया सोरनो सिनायाखैर' मनज बर' हेल' हेल' देलाय इनि माबायाव थुनानै नायलाय भिडिअसफ्राव नों थंखुआनो खोमाथ' निज्रा जाबाय जानाय चेनेल एक्टिभ बिदि खिन्थिबाय दं मानो एभि ब्लगा मा होनदों टु लाइक दान ब्र'नो थेंक इउ एभि ब्लग लाइकल' होनो फैनाय जाबाय दे मा होनदों गाज्रि दामोन अके थेंक इउ लाइक होनानै थांनायनि थाखाय नाखिनिसारा बर'नि भिडिअ'आनो गैया आइदिसोलै नों सिनाया आइदिखौ
निज्रा बर' होनदों मा सिरि थाखो बर' ओइनो इनिखौ नायलाय देलाय आइदि नामा माबानिया नैना मिस्टार रजार बर'निया माबे नोंनियाव नायब्रा कमेन्टआव लाइक हरदो मिस्टार रन्जन बर' निज्रा बर'आ सावहरगासिनो आं सोरनो आं सिनायाखै सोर नोङो निज्रा बर' खोन्थाहरदोब्रा निज्रा बर' लाइक दान थेंक इउ निज्राया मा भिडिअ हरदो नायसै कमेन्टखौ फरायो हाइट बाहायदों होननानै हारला जाहार थांनो जाबाय र' इयुनि मोनसे थालांबाय इयो माबे इयो नों फन रायलायनायाव खेबनांगौ बायदि फैथ'आनो गैया निज्रा बर' नैलाय आइदिसो दायो आंबा नों सिनाया आरो आइदिखौ नैबायसा ओंखारो आइदिजों फैदो इयो मेन आइदिजों फैलाय निज्रा बर' सिनायाखै नामाबासो मा होनो खेरामसियारि आं मोनदोंमोन र' थांखुवा सोरनि जोमाव ना सोरनिबा मादे जोमावसो खोमा निज्राया थांखुवा एस बि ना जोमाव थांखुवा जोमावसोमोन खोमा लाइना फैला खोमा जानोसै ना दसे नेबाव है खम एम्फौ जागोन इयो
सानसेबा 9 PM नायबा 9 PM सिम थाना होगोन आंनो जोमावसो खोमा ना SB ना केरामसियानो एम्फौ माखायालाय मा एसे बिरथिंदों कमेन्ट माखायावबो थांजोबो के और जोमाव और SB अबे सासेयानो के और जोमाव और SB सोर सासेयानो बेयो लतार जल्दीनो खोन्था लटारि जल्दिनो जोमाव होनदारा सोरनो जोमावानो जागोन आरो SB मा होनदों SB सोमोन SB ब्लक फानि फेल जाबाय आं थाला अकेनो दे SB एबार फेल Thank you. निज्रा माने अन दे दसे टु अन दसेनि थाखायनो थेंक इउ Iya. जानोसै ना ओंखाम फैया लाइना फैला मा ओंख्रि संखोना निजिरा ओंखाम जाबाय नामा मा ओंख्रि जाखो निज्रा आलासिबो दङ Take what is it to forecast thunderstorm with a had accompanied with data. There's the rain at the speed of light, moderate and very likely as of this. Over Pakistan, Dhara, Kamrup,
मेट्र'पलिटा मारिगा नौका बा अखायानो माला एखेनो दृष्टि अखायानो जोंनियावबो बाक्सा चिरां दरं कामरुप मेट्र'लि खैटानिफ्राय next 3 hours दा हरनिफ्राय 3 घन्टानि उनाव हा 3 घन्टानि उनाव बार'खा फैनो हागौ थ' दा बा अखा फैबा जानोसै थिग एम्फौ फैयोलै लाइन गैयाबा लाइफआव सोलिबाय थागोन नोंथाङा सलि आंखौ दिनै एम्फौआ ओंख्रि संनो हाथिराखै बोलानोनो हायाखै इमान एम्फौ फैदो मानो फैदोंबा ओमफ्राय आं भिडिअ लाबाय गैया ओंख्रि गोदौनायनि मोननायनिखौ लानो हायासै थांजोबखो ना माखो एम्फौ ओइ नै गारबाया ओइ नै आरो मुख्रियाव बाथाबनानै दं नुवाखै संख्रि थंख्रि साखिनायनो हाखायाखै आं नायलाय फेत्ला अबेबा अबेबा दं नामा एख' जायाना लासै संख्रिया खम जादों हो हा जासान्दों एरला फेसबुकआव अन गोथाव जादोंमोन दे नोंहानोजों लादो नै ओंख्रिया मोनबाय ना आंनि ब्लगआ आंनि ब्लगआव नुदों सोर सोर आंखौ सिनायो एसटि खौबो मालाबा आनदायहोफिनगोन र' बावहोनानै खानसै आरो खांसि खुरै गंनै दे माबायाव हायाव गोसो এটা বড় হয় না এটা যে সব হয় না এটা ডাবল হয় না जाथ'आनो जा खुरैयाव होलायलालै इनिफ्रायनो हायना लानोसै मोनसेयावनो सानलाय मोनाखै फेत्ला एसडि ब्लगआ होनदों थौ अन दं अके नो थेंक इउ दायो अवानल' अन थासिगोन टु अन दं अके नो थेंक इउ दायो अवानल' अन थासिगोन नो थेंक इउ ओंखाम जाबाय नामा ओइ गारहरनोसैलै फैनोहाय आलुजोंलाय संख्रि जागोन नामा बानलुजों माबा आंहा नोंसोरजोंसो आलौ आलौ होनफ्रांबाय थाग्रा जाबाय चिरांनि सोदोबखौनो बाहायनो रोंला बाक्सायाव फैनानै चिरांनि सोदोबा आन्दायबाय आङो माबा कमेन्ट फरायनाया बारलांदों आरोखि ओइसो टु अन दं अके होननायासो सिगांमोन ओमफ्राय नै बेखौसो फरायग्रोदो दहाय
चिरांनि मानसि दासो हरखादों बियो 9 PM सिम अकेनो चिरांनि मानसि चिरांनि बाथ्रा रोंलाबा आलु गथाखौ SBआबो चिरांनि फैनि गारियो आइसिल खोन्थाखायाबो दहाय माबायावनो रावबो गैला एसटिल' दं खोमा थांबायबा नयथासिम थानो होनो अबेजोंबा लेबु सेबनानै जाबालाय मोजां मोनजागोन नामा मायाव इयाव ओंख्रि रोसियाव मनज बर' अन Johannesson Arian mejerakku nung Johannesson där lebba boil lagre kalau ada alu jari SM like what they SM सावनाया मोजां जादोंमोन आं मबाइलखौ दोनबाय दे सोरबा कमेन्ट हरबा टर्च सुनानै दोनदां एम्फौ soal peta ke jauh lama kanta warna SM oh ya nggak boleh nggak ya kalau nggak aja
जै जानायखौ सोरबा जानाय खबायदि जाथारदों सोरबा हायथ' खोन्थाहरदों सोरबा कमेन्ट हरदोंबा आं ओंखाम जागासिनो मबाइलखौ टर्च सोनानै दोनदो Ruslan. Ang narang sinabi ko naman sa atin. Siya nalalam ngeliw ko kung lakas na. Lang cái con lên này rồi là phết nó lang được là không học nào bị làm sao là sekarang di TV có trò lần à? Nó nông cạn nhỉ? Mà lẽ, was time rồi bác mà. Đi ra. Ngon lắm. Coba yo hancur dari mana begitu? Coba yo hancurnya. Anh biết sự tao mình làm nó kìa. Không rồi. Không. Nè. Mà được. Tìm chúng bà xem rằng. Này là gian đời xem thôi. Bây giờ tôi rồi học nó mà. Xong nó cứ đâu nè. Thế biết đừng khi con bữa lại mà học kìa. Không nóng không? Nào. Ôi trời. Tôi nó không được cái tắt tôi phải học thầy thành phố ba rồi. Rồi. Này, Giang. Em phố bạc hôm nay con mới ra một thật đã ra gặn.
जागोन सानसे जागोन Ini kenapa sih namanya? Ini sudah kenalan. 말하고 상네 sən kop diren 말하고 batay de Maksud Benang ke balana ya? 이거는 많이 해요? 나가 보는 거. Nhớ rồi đấy. Nhớ rồi đấy. Mà 먹어 đâu? Ở đây nữa đó. 다 되거든 그냥. Không sao này. 내가 이겨. Thắt rồi nữa tầm. 맨 누가 보면 있는데. Hai cam mình là thắt rồi. Bisa biar bilang. À, nhớ rồi là mình ra một. Aku nggak mau bukan apa. Chứ tôi gặp mình. Không hay chơi. Betul. Thằng nó sẽ cái tiếng rồi. Thằng ta đã gặp mình. 가보. 소리 안 쓰는 거죠? Phê đồng. Không à? 진짜 안 지den자. 그냥 얼마나 가 진짜서. liệu gì đây không? Thằng nó thấy gì nữa? Anh không có xong nữa. Đặt hàng đấy à? Đặt hàng đây à? Không có tăng mình này. Mình là khởi trong đầu. 좀 돌아가는 다시는.
Là chúng ta. Dạ. Mà biết lần tôi có đâu đến cả cụm này nè. Ăn thằng xương cụm được. Mình đang làm này. Ê, sao quay nó hơn đâu. Ê, yêu cái gì thì tan bây giờ. Chân này. Có đồng đần vậy. Cần tham ơn vậy. Baik, spin gidir ko laban, ya apa lah? Spin gidir ah? Kamu kudu nih, kan baik spin gidir ko laban deh. Spin gidir ah? Maya कैसा लाभने ah Yêu Phật thì Phật. yang enggak kagak Cái đây thế nhỉ? dan kau kapan ya Ra nó mà ăn xí phù đấy lấy xí. भेटले ह्याला कोण म्हणजे वाचिक जाऊ म्हणजे उमया काय म्हणते ना Sini nanti. itu mana dan kemana kan
Dahilan tuot. Hang dong. Hang đó. Hết là. Mà nó bỏ ăn được. Cả mình muốn tha sợ thật vừa là mình dễ chứ. Thế dạng thì lạ. Lên huyết mình giả được. Mai din kaddo. Tôi phải lại. Mani din kaddo. Dan jabe. Dan jabe? Dan jabe. Sân nhiều ba? Nữa. Teman salang. Siapa yang sana? Bữa ba cái năng bẩn thằng ấy. Buat apa sana? Má hủy lấy khởi. Má hủy lấy khởi. Vua đây ạ. Vua đây ạ. Mau ra sao lagi nama sih? Hah, gila với thang rồi. Dia mana? Ha nó bà, tôi nó bà. Kasih dia.
नायहैहांदो Iya. इले जानाया थैजोबलायगोन आरो बेखौ नुबावबा बलायना होलाबायनांगोन गाबोन माबा एसे गथ' दंबो बेखौ सिबिनानै लोंहांदां मुलि जाला लोंहांदां खापसे दङ गुसु जायोलै बेरलाया आथिं सुखाबायानो नामा आंबो सुवाखैना खेरामसियारि ब्लग मा खालामदो ब्र'नो ओरैनो दं दासो ओंखाम जाखांदों जोंहा खेरामसियारि नोंस्रा जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो अखा हायाखै नामा खेरामसियारि लाइक हरना होदो जोंहा खेरामसियारि खेरामसियारि मा होनदों जोंहा आलु आरो दालिसोनो नोंसालाय मा ओंख्रि जाखोनो जोंहा माबासो दाउ बयलारजों आलु बारा फैमारहांदों खोमा ओइ जगा दै सरैलै खेथ्ला दसेल' है मोजां मोना
Mana? Anak itu endai kan enggak. Ketlah. Joko deh nih kanang men. Hah? Joko deh nih kanang men. Ini kok bunang kok men, dusta. Kaya ustam datsma kya bu ovin pepe. Doननांसिगोन ना थांजोबबाय खोमा दोननांसिगोन दे लुलिखौ मनज बर' रामसियारि सालथेलानाव फैनो थांबाय खोमा दंफैयो आंनो
Torku pangasnya. Mending jagaran dong. Langsung. Tem sih nama. Nâng đỡ. Tớ hơi sao nó không được. Tapi, baik lama tu di sekolah. Nó sẽ Taklin dalin ko lain bagi sau nama. SMA jang onnani hodang ne dalin stai. Saya mas coba. Ah. Manas baru on. Ah. Neng leng đôi sendal kan này của gan nữa mà. Hambale gaikir ko lenga balai gaikir sa ko lewan telinga. Karu lalu resume digan ya. Di dalam blog ma khobar lagi je raune. Neng gaikir ko mu giyam balai gaikir sa ko lewan lenga. Like by Sonaden. Thank you. Nizam blog. Ma, waman sale buri bas nama hai. Nizam bagai salang man la dokhan au ban wa bon. Saya phải lệ. Di dalam blog ada ma zadeng. Ma zadeng ma lengdeng. Ini gakhir. Ma zadeng ma lengdeng gaikir engkam. Thằng lết là phết là gầy khét sao còn lơ ngứa em thấy gầy ăn gầy khét lưng này không mua gầy đừng nó sẽ thâu बेसेबां जाखो वाट्स टाइमानो गैयालै माबा दाख्लै बेसे जाखोमोन माबा टाइमानो फार्स्टनिफ्रायसो थांफिनदो वान कियानो जायाखै दाबो दाहालागै माबासो थांसिगौमोन खोमा 2Kसो थांसिगौमोन खोमा नङा दाख्लै टाइमा फैसोफिनदों माबा माबोरैबा फैसोफिननो होनदोंमोनलाय बोसोरसे जाबा नोंना जाबाय नामा दिदोम ब्लग बेसे बारिना Tricky मोनहैबा नोंना वाट्स टाइम जाबाय नामा दिदोम ब्लग नेटालाय मा जाखोसै
बारहुंखा फैहांदोहाय अखा हांदों र' नै मोना मोना आथिं सुना लायनोसै हा मन' जाबाय नामा दिदोम ब्लक नेट नाय रे फै बेखौसो लाबोदो मालथिंखौनो सेन्देल ताकत ओइ अखाफोरा न'खौ जासो खानानै हामदों बारनांबाय थायो लैथो बायदि आंना मनिटाइज जाबाय मास मोनथाम जाबाय मनिटाइज जाबानो माबा मोनो नामालै टाइम मिलायबा भिउवार्सफोरा मिलायबा मनिटाइज जाबानो हाबबाय खोमा ओइ लायन थेंक इउ बोरै उन्दुनोसो जाबायमोन गरमा मालाय मास मोनथाम जाबायनोलै दिदोम ब्लगनियाव फेत्ला बेसे गोबाव माबा एलबि होबा वाच टाइमा माबा जायोबा दिदोम ब्लग मिथिलाय लाङा ना एलबि गैया मालाबा 1 घन्टा siaptaan Hitlah Kendra golamdang na goजांदों Dusto Dewani orna gede ini omaya Petla Dहाय दंखायो नोङो खारखुमानाय नागिरहोबाय थानायनि इयाव थानो मोनबावगोन नोङो बोराय मांग्राग्रानो खोनायो मालायनियाव अमायावहाय थायो हराव जोंनि खामसालियाव लाइनाथ' फैखागोन आं फेनखौ अट'मेटिक होनोसै